मोनसे मोजां खौरां बिहुला बसुमतारीनि दखानाव सिखाव हाबनानै 1,50,000 रां खावनानै लांनाय सिखाव सानैखौ हमनो मोनबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय कुंग्रिं देलायस्रि बाजाराव थांनाय सानथामसो सिगां हरनि समाव बिहुला बसुमतारीनि दखानाव सिखावा हाबनानै 1,50,000 रांनि बायदि बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ खावना लांनानै बिहुला बसुमतारीनि नखरनि गिदिरथार खहा खालामलांदोंमोन। आरो दा बे खावनानै लांग्रा सानै सिखावखौ हमनो हाबाय। बिहुला बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला सानै सिखावा खावनाय मुवा बेसादफोरखौ गुबुन दखानाव फाननो जासिदोंमोन आरो बे फाननो जासिनायावनो बै सुबुङा मिथिनो मोननानै बिहुला बसुमतारीनो खोन्थाहरदोंमोन होनना फोरमायदों। आरो बिहुला बसुमतारीया दिनै बे सिखावखौ गामिनि मानसिफोरनि हेफाजाब लानानै संदाननानै हमनो हायो। दा आंनि दखानाव खावनानै लांनाय मालखौ आङो दा नागिरै सङै आङो मोनफिननाय जाबाय आरो जाखिनि माल लांदोंमोन बेखौ आं मोनफिनबाय। ओमफ्राय नागिरनानै दिनै 22 तारिखआव लांनानै दिनै 25 तारिख दिनै बिस्थिबार बारायाव दिनै आङो मोनफिननाय जाबाय आरो संदाननानै। आङो दा बे हेफाजाबा जाय मानसिया आंनि मालखौ लांनानै दस्रा जायगायाव फाननो जासिहैदोंमोन बे फाननो जासिहैजानाय मानसिया आंनो खिन्थाफैदों। बेनिफ्राय आङो मिन्थिनानै आङो बेखौ संदाननानै मबाइल नाम्बार मोननानै बिदिनो फटक मोननानै आङो बेखौ हमनाय जादों आरो। गथ'आ सासे 19-20 बोसोर जाबाय, सासे 16-17 बोसोर जाबायमोन। जायखिजाया सानैल' मोनबाय। बिनि गेजेराव रायजो राजाया बुख्रेबजानो गिनानै आरो जेनेबा रायजोफ्रा मोननानै दहाय फुङाव आङो बिस्थिबार फुङाव हमहोनानै रायजोफोरखौ एसे बुंदोंमोन आङो बाहायनो सासन खालामदो होननानै, नाथाय बुजानो गिनानै पुलिसफ्रा लानानै थांबाय आरो। बबेयाव पस्टनि पुलिसफ्रा? बे सान्थिफुर बिसडिसिनि सान्थिफुर बिसडिसिनिफ्राय। साख्रि नागिरग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गिबि खेबनि थाखाय आरबि मेथमेटिक्स सेन्टारा बाक्सानि सदर मसलपुराव गासै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय गोदानै कचिं सेन्टार बेखेवनो थांगासिनो दं। जायफोर सुबुंफ्रा गोजान जायगायाव थांनानै कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय कचिं लानो हायाखैमोन बिथांमोना बे बारनिफ्राय बे कचिंनि खाबुखौ आरबि मेथमेटिक्स सेन्टारनि जोहै मसलपुराव मोननो हासिगोन। बे कचिं सेन्टाराव बिथांमोना डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, 3rd and 4th ग्रेड, रेलवे, एसएससी, आर्मी जीडी, अग्निवीर, बेंक, पुलिस आरो टेट आनजादफोराव जिरायनो हानाय बायदि रोंगौथि गोनां फोरोंगिरिजों फोरोंथाय होनाय जागोन। बे कचिं सेन्टारनि सोमोन्दै आबुङै मिथिनो थाखाय 9101-450-597, 6900-584714 आरो 9365-13222 जानबुं अनजिमायाव खौरां लानो हागोन।